लोगोफोर आङो मैयाबो भिडिअ हगारनो हायासै दिनैबो हगारनो हायासै सरि दे ओमफ्राय मानो हगारनो हायाखै होनबा एपनि प्रब्लेम जादों आरोना आङो मैयाबो हगारनाय जायासै नोंथांमोनाथ' आंनि प्रब्लेमखौ मिन्थिखागौ माने आंना बेमारा मोजां जायाखै आरोना नै बुहुद हामलायलांबाय आरोना मबाइलाव थायो बारा सिनाय हायाखै ओमफ्राय दिनै अखाबो हादों लाइनबो गैया थेवब्लाबो आङो ससे हगारगोन होननानैबाबो भिडिअखौ एसे बानायदोंमोन नाथाय माने बानायफुनाय टाइमावनो एपनि प्रब्लेम जाना होबाय आरोना बेनिखायनो आङो दिनैबो भिडिअ हगारनो हायासै ओमफ्राय सोरबा सोरबि नेबाय दंमोन आरोना आं हगारगोन होननानै नेबाय दंमोन आरोना ओमफ्राय सरि आं हगारनो हायासै आरोना दिनैबो एपनि प्रब्लेम आरोना ससेबाबो हगारनो नागिरदोंमोन ओमफ्राय लाइनबो गैया ओमफ्राय नायनोसै दायो हगारनो हायो ना हाया जेनेबा फैयाखै आरोना कार्टुनानो फैयाखै मा जायो मिथिला दा जुदि आङो हगारनो हायोबा हगारगोन दे लोगोफोर नोंथांमोना नेबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नै मावजिफोराबो जेव जेव आरोना लोगोफोर आङो नोंथांमोननो दैबाना जानायखौ एसे दिन्थिनि आरोना माने सिथ्लायाथ' बुंफबजोबदोंमोन नाथाय दा एसे रानबाय आरोना थेवब्लाबो आं नोंथांमोननो एसे दिन्थिनि हगार नोंसोरो नै नांगौबा एकदम जेव जेव नायनाय बेयो बिमा आरोना ओइ लोगोफोर नै दैबाना जालायबाय आरोना जोंहानि सिथ्लायावनो माने फर्टि जालायबाय आरोना ओमफ्राय नै आलाय सिलाय बोरमाफोरखौबो जायगा गैयिनि थाखाय बेफोरावनो खाना दोनदों आरोना ओमफ्राय नै लामाया भर्ति आरोना जेथिंबो दै ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ सोरबा सोरबि आंनिया प्रब्लेम दं होननानै गोबाङानो मिन्थिगौ ओमफ्राय भिडिअफोरखौ हगाराबा थेवब्लाबो सोंबाय थायो आरोना मानो हगाराखै थाब थाब हगार होननानै जेबो नङा नोंथांमोनाबो मोजां मोननायखाय बिदि नेबाय थायोबा सोंबाय थायो आरोना आं जेबो मोना बिदि होननायखौ थेवब्लाबो माने सासे आगैना आब'सो जागोन मिन्थिया बियो आंखौ बुंहरदों आरोना भिडिअफोरखौ थाब थाब हगारनांगौ मादार बांगालि होनदों आरोना मा आंखौ बांगालि बायदि नुयो नामा लोगोफोर आंखौलाय माथो बर' र'सो नुथारो बिदि बुंनाङा आरोना बांगालि सांगालि जेनेबा आंबो प्रब्लेम थानायखायसो हगारनो हाया मैयाबो माने बिदिनो बोरैबा मोननानै हगाराखै आरोना आं माने जेन थेनसो हगारो आरोना हगारबाबो बिराद खस्थ' जायो आरो दिनैबो एपनि प्रब्लेमखायसो आं हगारनो हायाखै माने नोंथांमोना सानखानांगौ आरोना आं भिडिअ हगाराबानो माने प्रब्लेम जादों बिनिया बेनिखायनो हगारनो हायाखै होननानै बिदि मादार बांगालि मायबा बांगालि बिदि बुंनाङा आरोना बा मानो हगाराखै आब' होननानैबो सोंनो हायो आं जेबो मोना थेवब्लाबो बिदि मादार बांगालि सांगालि बिदि बुंनाङा आरोना दे जेबो नङा नोंथाङा आंखौ बांगालि बायदि नुयो खोमा बेनिखायनो बांगालि होनना बुंबाय दायो नायनोसै आरोना लोगोफोर मा जायो भिडिअखौ हगारनो हायो ना हाया एपनि प्रब्लेम आरोना एपआनो प्रब्लेम जाबाय थायो टुइनक्राफ्ट एपआ बानायनो हायाखै आं बेसेबा नाजागासिनो दहाय फुंनिफ्रायनो नाजागासिनो आरोना हायाखै आङो ओमफ्राय दाथ' अखाबो फैबाय दङ थेवब्लाबो आं बानायगौमोन आरोना लाइना दहाय गैयामोन ओमफ्राय दासो फैदों नै बिसोरबो जेव जेव एकदम ओंखांखांबो मोनो आरोना दे होमबा लोगोफोर आङो दोनथ'नोसै आरोना आङो बेखौनो खिन्थानो होना फैदोंमोन आरोना दसे सम नोंथांमोना गाज्रि मोननाङा सोरबा सोरबि मोननोबो हानाय मोखांखौ देखायफैबाय थायो होननानै जेबो नङा हगारनो हाबा हगारनोसै आरोना लोगोफोर नायनोसै माबा सार्भार एरियर नामा बुंबाय थादोंमोनलै आंबो बावगारलांबाय माने एपनि प्रब्लेम आरोना एपनि प्रब्लेमबानो बिदि बुङो नाय बिसोरो
थोद मानै मासे मानै माथाम माब्रै माबा दं आरोना आरो दंबावोसो गोमाबायबो मासे बेनिबो दुखु आंहा मावजि गोमानानैबो नै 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 ओरैनो ओरैनो नै नांगौबा लांफैबानो जाबाय आइ दे होमबा लोगोफोर दोनथ'बाय ओमफ्राय लोगोफोर आं दाबो नाजाबाय थागोन आरोना भिडिअखौ बानायनो नेबाय थाबानो जाबाय बिदि एपनि प्रब्लेमा मोजां जानाय लोगो लोगोनो आं हगारगोन आरो माने ससेबाबो हगारगोन दायोबाबो हगारगोन आङो